बेयाव दिनैनि बे आइजो बुहुमनां आइजो जोनोम साननि जिथुनाखि जोंखौ हांख्रायहरदों बे हांख्रायनायाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोंखौ बिथांमोनसिम जों साबायखर बावो आरो प्राइम 24 हेडलाइन आरो बड'लेण्ड बुब्लिसिमबो जोंनो बे बिबुंथि होनायनि थाखाय जों गिबि गिबियाव नोंथांमोनसिम साबायखर बावग्रोबाय। जे नोंथाङा बुंदों जे बिथांमोननि जिथुनाखि गुबुननि हिन्जावफोर हौवा थाखानाय हिन्जावा बा हिन्जाव थाखानाय हौवाया जिथुनाखि दानि जुगाव गावनि फिसायखौ गारनानै गुबुन फिसायजों थांदों, बेयाव बिथांमोना जिथुनाखि खामानि मावनो आखायाव लादों, बे आखायाव लानायाव जोङो बिथांमोनजों लोगोसे हेफाजाब होगोन। जेब्लानो बिथांमोना जोंखौ हांख्रायगोन, जोङो सिलाफोथार दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै बिथांमोनखौ जों मदद हैगोन। रायजोनि गेजेराव जों मेल मिथिं खुंनानै बिथांमोनखौ फोरमायगोन जे हाबा जानाया एसे गोरलै खोथा नङा। जाय जों गिबियाव हाबा जाखाबाय बेखौ गारनायाबो इजि नङा। बै गारनानै थांनाय लोगो लोगो उनाव जुदिनाखि लाबोफिननांगौ जायोब्लाबो बेहाय फिन बै फिसायजों खारनाय हिन्जावा सिगांनि फिसायजों गोरोबफिननो जोबोद गोब्राब जायो। बिदिनो न'खराबो बायलायनाय जायो। बेनिखायनो जोंबो गामि गामि हाबनानै फोरमायगोन दि बेफोरबायदि साननाय हनायखौ गारनांगौ। गावजोंनो मोजाङै गाव जिथुनाखि फिसायजों हाबा जादों बेजोंनो मोजाङै ग्रें ग्रें रायजो जानांगौ होननानै जोङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जों रायजो राजाफोरखौ खावलायगोन। दिनैनि बे 24 हेडलाइन खौरां बिजोंनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावग्रोबाय। मानो होनोब्ला दिनै 8 मार्च बुहुमनां बर' आइजो सान। बेयाव आंखौ दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा बेखेवगिरि हिसाबै खौसेथि बर' सुबुंनि आफादनिफ्राय हांख्रायहरनानै बिथांमोना आंखौ फंनैसो बुंनो होदों। बेयाव आङो बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन आरो साबायखर बावबाय। मानो होनोब्ला दिनै जोङो 1988 मायथाइनिफ्रायनो धेमाजि जिल्ला आइजो अनसाय आफादखौ आङो सालायबोदोंमोन आरो गायसनबोदोंमोन। बे समनिफ्रायनो आङो दिनै दुलाराय बर' आइजो अनसाय आफादजों थाफानानै खामानि मावनो मोजां मोनो। दिनै खौसेथि बर' सुबुं आफादाव थाबाबो आं बिथांमोनजों थाफानानै दिनैसिम खामानि मावबोगासिनो दङ। मानो होनोब्ला गोदोनि जिथुनिखि 1988 मायथाइयाव दिनै बे धेमाजि बायदि जिल्लायाव हान्थामेलानि सुबिदा गैयामोन। आथिंजों थाबायनानै जोङो बर' समाजनि थाखाय खामानि मावोमोन हिसाबै मोनसे समाव जोङो गगामुगनिफ्राय लानानै सिमेन्टसापुरिनिफ्राय लानानै जुनाइसिम जोङो आथिंजों थाबायनानै बर' समाजा जाहाथे मोजां मोनसे गेरेमसा हारि जायो बा बर' समाजा बयजोंबो सिनाय जायो, बेफोरबायदि आयदाखौ लानानै जोङो गोबां खामानि मावबोबाय। नाथाय आङो मोनसे समाव दिनै खौसेथि बर' सुबुं आफादा जोनोम जानायनि उनाव 2014 मायथाइयाव आङो दिनै आइजोनि बिबानखौ लायालासिनो दिनै आङो खौसेथि बर' सुबुं आफादनि बिबानखौ लानानै मावबोदोंब्लाबो आङो दिनै दुलाराय बर' आइजो अनसाय आफादजों थाफानानैनो माखासे खामानिखौ मावबोबाय थायो। बिनि थाखायनो आं बिथांमोननिसिम दिनैनि बे 8 मार्चनि गेजेरजों आं बिथांमोनखौ मोनसे आङो माबा हिसाबै गायसनगिरि हिसाबै आं बिथांमोनखौ बोसोन होगोन। मानो होनोब्ला दिनै आङो खौसेथि बर' सुबुं आफादाव थादोंब्लाबो जाहाथे जोंनि बर' समाजाव जाहाथे गुरलाय गुरजाय फैया। मानो होनोब्ला दिनै जों माखासे आयदाखौ लादों, जाय आयदाखौ माने उन्दै बैसोआव हाबा जानाय, बेखौ आङो खौसेथि बर' सुबुं आफादनि लेङाइ बुंथिगिरि जानानै आं बिथांमोनखौ खावलायगोन। मानो होनोब्ला जोङो दिनै गोबां सम 1988 मायथाइनिफ्रायनो आङो नांथाबबोनानै 2013 मायथाइसिम बिथांमोनजों थाफानानै खामानि मावबोनाय हिसाबै आङो दिनै उन्दै बैसोआव हाबा जानायखौ आङो गोजोननाय मोना। मानो होनोब्ला जोङो दिनै सोरनिबा न'खरा गोबां सुखआव थायो, नाथाय जोङो दिनै उन्दै बैसोआव हाबा जानानै सोरनिबा न'खरखौ जों सिलिंखार खालामनायखौ नुदों। आरो दिनै सिलिंखार खालामनायजों लोगोसेनो दिनै बिनि बैसोआ जास्लाबियाव बियो हाबा जानानै दिनै आरो गुबुन हौवाजों हाबा जानो गोनां जादों आरो गुबुन हिन्जावखौ लाबोनो गोनां जादों। आरो जोंनि बर' आइजोफोरनि गाननाय जोमनायफ्रा दिनै
मोजाङै गावनि हारिनि कालसारफोरखौ बेबहार खालामियाव दिनै जोंनि बर' आइजोफ्रा गुबुनजोंबो थांनो गोनां जादों। बिनि थाखायनो आं दिनै दुलाराय बर' आइजो अनसाय आफादखौ 10 मार्चनि गेजेरजों आं बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे जोंनि बे धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय साफ्रोमबो गंफ्रोमबो बर' गामिफ्रा जाहाथे उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथायो। रायजो राजायानो जा गुबुन गुबुन आफादफोरानो जा बिथांमोनाबो जाहाथे जोंखौ दुलाराय बर' आइजो अनसाय आफादखौ बे न'खर बेंनायनि बेलायाव जाहाथे मदद होफायो आं बेखौ खौसेथि बर' सुबुं आफादनि लेङाइ बुंथिगिरि जानानै आं बिथांमोनखौबो खावलायबाय। लोगोसे आरो नैबे 24 हेडलाइन खौरां बिजोंनिसिमबो आंनि बे बुंनायखौ बिसिमावनो दोनथ'बाय।